मीडिया नायगिरि बिथांमोननिसिम रायजो राजानिसिम गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय जे दिनै जोंनि हगमाबिल जे गामिनि जे सिङाव जोंहा मोनसे गेलेग्रा फोथार बे फोथारा दिनै दैनि बे लङा दैनि खुरखानायाव गोबां खहा जाबाय। दा थांनाय नैबे 2 बोसोरनि गेजेराव गासै जोंहा फोथारा मथा-मथि 10-12 बिगासो खुरखानानै थांबाय लङा दैया। दा बेनिखायनो नैबे जोंनि लङा दैखौ प्रटेक्शन होनो थाखाय बा फोथारखौ प्रटेक्शन होनो थाखाय बा गामिखौ प्रटेक्शन होनो थाखाय जोङो दिनै सरकारि भाबै गभर्नमेन्टआव जोङो बहुद बार जोङो बे खामानिखौ मावजानो लुबैदोंमोन। नाथाय दिनै जोंनि गेजेराव सासे दिनै जोंनि गामिनि जानानै जोंनि गामिनि अलखदखौ नुनानै जोंनि ओनसोलनिनो सासे मा होनो समाज सिबियारि बा कन्ट्राक्टर मनरन्जन ब्रह्म बिथाङा जोंनि गामिनि हालोदखौ नायनानै बिथाङा अनसुंथाइ हरदों। नैबे फोथारखौ प्रटेक्शन होनो थाखाय गामिखौ प्रटेक्शन होनो थाखाय माखासे राङारि अनसुंथाइ होनानै बेखिनि मददजों रायजो राजाफ्रा दिनै लैहोर लैहोर ओंखारनानै जोंनि नैबे फोथारखौ प्रटेक्शन खालामनायाव गोगोमैनो बाहागो लानानै दिनै खामानिखौ मावफुंनानै लाबाय। दा बिथांनिसिम आङो रायजो राजानि जानानै जोबोद साबायखर बावदों आरो बिथाङा भबिष्यतआव जाहाथे रायजो राजानि बे रोखोम मोनसे मोजां खामानि मावलांगोन होननानै आसा थिनानै आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। औ दा वाटार रिसर्सनि मानगोनां EM उकिल मुसाहारि बिथाङाबो बेखिनिखौ एसे मदद खालामहरदों आरो बेखिनिजोंबो हयथ' प्रटेक्शना जायाबो जानो हागौ। दा उननि समाव जिखिनि बेखौ होबथानायनि जे राहा लामा बेखौ जाहाथे सरकारा नोजोर होयो आरो थाबैनो मावफुंनानै होनो हायोब्ला जोंनि रायजो राजाफ्रा जोबोरैनो साबायखर माने गोजोननाय मोनगोन। बेखिनिखौ आं बुंनानै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। नोंथांमोननि बे बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड राइजिंनि ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि गेजेरजों जे जोङो फोरमायनो मोननानै खोब गोजोननाय फोरमायगोन। कारना जाहैबाय जोंनि सेरजों बोहैलांनाय लङा दैसानि जे खुरखानाय दैखौ होबथानो थाखाय जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा मोन 8था समाजजों लोगो नांनानै मोनसे सिन्था सरसानि गेजेरजों सानलायनो गोनां जादोंमोन जे जों माब्रैहायबा बे समयसाखौ बा लङा खुरखानायखौ जों होबथानो हागोन। बेखौ नोजोर बोनानै जोङो सावरायलायनानै जोङो गुबुननि आश्रय लानो गोनां जाबाय जे जोंनि बे ओनसोलनि सासे समाज सिबियारि मानिजाथाव मनरन्जन ब्रह्म बिथांनाव माखासे समाजनि गारजेन बिथांमोनहा थांनानै बिथांनाव मदद बिहैदों। बे लेखानो बिथाङाबो जोंनो मददखौ हरदों। आरोबाव जोंनि BTRनि मावफुं सोद्रोमा मानिजाथाव मुस्रि उकिल मुसाहारि साराबो जोंनि दसे समनि गेजेराव फननि गेजेरजोंब्लाबो बिथांनाव मदद बिहरनाय लेखा बिथाङा आधा घन्टा 1 घन्टानि गेजेरावनो जोंनि गामिसिम नैबे लङा खुरखानाय जायगासिम गावनि मानसि आरो डिपार्टमेन्टनि मानसिफोरखौ थिनहरनानै सानसेनि गेजेरावनो नैबे प्रटेक्शननि मुङाव फारख' फाइन 330था फारख' फाइनखौ बिथाङा जगायनानै होनानै डिपार्टमेन्टखौ मावहोबाय। दा बिनि थाखायनो बे गेदेमा सानै बिथांमोनखौ मानिजाथाव मनरन्जन ब्रह्म आरो मानिजाथाव मावफुं सोद्रोमा उकिल मुसाहारि सारखौ जोङो हगमाबिल गामिनि जानानै रोजा रोजा साबायखर जासिदों। मानो होननानै बुङोबा बे गामिनि मोन 8था गामिनि जे मोनसे गोथै बारि गोथै सावग्रा जायगा आरो गामिनि गेलेग्रा फोथार मोसौ खाग्रा फोथार लोगोसे गामिनि मोनसे गारजासालि बेखौ लासैनो खुरखा लांगासिनो दङमोन। दा बेखायनो बिथांमोननि जे मदद मोननानै
जोङो नैबेखौ प्रटेक्सन होनो हाबाय। बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय रायजोनि जानानै रोजा रोजा साबायखर जासिदों बे समाव। सिगांनि समाव जोङो मोनसे समाव डिसिनिफ्राय लेंहरलायनानै डिपार्टमेन्टनि मानसि आरो डिसिफोर फैलायलायनानै नायफैनाय जादोंमोन। नाथाय बे बोसोरसे बोसोरनैया माखासे दिफां जानानै दङमोन। दा बे लेखानो जोङो गामियै एसे गोसो बायनानै दंमोन जे बिटिआर सरखारनिफ्राय बेबायदि आश्रय मोनगोन ना मोना नंनानै। दा बे लेखानो जोङो समाज सिबियारि मानिजाथाव मनरन्जन बिथांखौ मानो होननानै बुङोबा जोंनि जे समाव जोंनि गामियाव समस्या जायो बे समाव बिथांखौ गाबज्रिबा मालाबा बिथाङा जोंनि गामिखौ मदद होबोबाय थादों। बे लेखानो बिथांनिफ्राय आश्रय मोनगोन मिजिंथिनानै बिथांखौ गाबज्रिनाय जाबाय। आरो बेबायदिनो जोङो बिटिआर सरखारनावबो खेबसे गाबज्रिनाय लोगो लोगोनो फैबाय। सिगांनि समावथ' जेबो अबस्था गैथारलामोन, गिनाय दंमोन जोंहा। बेबायदि सानफ्रामबो खुरखाबाय थायोब्ला बे खुरखानाया जोंनि गामिखौ होसोलांनो बारा गोबाव नांनाय नंलिया। बेखौ लानानै जोंनि गामिनि सिनियर गारजेनफ्रा जोंनि सायाव मोनसे खुद्रिनाय भाब दंमोन जे नोंथांमोन थानायाव मानो बेबायदि जानो मोन्दों, नोंथांमोनहा गिदिर गोलावफोरजों आखाइ दङ, अब्ला नोंथांमोनहा मानो बेफोरबायदिखौ आश्रय लायाखै, बेबायदि मोनसे खोथा खोनासंनांनाय अबस्था जादोंमोन। नाथायब्ला जोंबो मिथिगौ मालाबा सरखाराव फान्डफ्रा मिलायैयाव बेबायदि जानो गोनांबाय। नाथायबा एबारहाय जोंनि खावलायनाय बायदि मानिजाथाव EM दै बिफाननि EM मानिजाथाव उकिल मुसाहारि सारा जोंनि खावलायनायखौ लाखिनानै जेबो गावनि फान्ड मोनस्लाबैयावब्लाबो एमारजेन्सि फान्डआव बेखिनि खामानिखौ मावनानै होबाय। बिनि थाखायनो रोजा रोजा साबायखर जासिबाय।